सिङाव थानाय गगा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे जायफोरानाखि फार्स्ट डिभिजनाव लानानै उथ्रिसारनाय बिथांमोनखौ जायफोरानि मोजां पारसेन्ट खालामदों बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि लादों बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? नंगौ गिबियावनो गगा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम दखरा आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरग्रोबाय। दिनैनि खालाराव जोङो गगा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गासै गोजौ फरायसालिनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय 44 जन फरायसा फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ लानायनि थांखियानो जाहैबाय जे जोंनो गुन गोनां सोलोंथाइ नांगौ आरो बे गुन गोनां सोलोंथाइखौ लानो थाखायनो दिनैहाय बेवहाय माखासे जोङो बिबुंथिगिरि आलासिफोर जोङो लेंहरदों। दा बेवहाय डिब्रुगड़ इउनिभारसिटिबो एसिस्टेन्ट प्रफेसर जोंहा बिथां सारा जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों। बिथाङाबो माखासे जोंनि फरायसाफोरनि थाखाय माखासे थुलुंगाखांनाय मोनसे मेसेज जोंनि गेजेराव होफैदों। दा बेनिनो जोङो गासै जोंनि दखरानि सिङाव थानाय जों फरायसाफोरखौ इयुनाव गावसोरनि जि फरायनांगौ थांखि बे फरायनांगौ थांखियाव मोजाङै मोजां आवगायलांनो हायो बेखौ जोङो दखरा आफादनिफ्राय अरायबो जोङो गसाइनि खाथियाव जों आर'ज गाबो आरो जों बेखौनो हास्थायो जे जोंनि हालामनिफ्राय मोजां गथ' गोरों गथ' फरायसा जोंनि गेजेराव नांगौ। जे जोंनि हालामाव एसेबां जों गोग्लैसोनायब्लाबो जे दिनैनि दिनाव जोङो जौगालु नैबे दा जोंनि जौगालु समाव जे मोनसे कम्पिउटारनि जुगाव जे बादायलायनायनि मुगायाव जे जोंनो जे सोलोंथाइया गोनां आरो लोगोसे सोलोंथाइजों लोगोसे मोनसे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा स्किल एडुकेसन होननानै जि फोसावदों बे फोसावनाय लेखायैबो जे जों फरायसाफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ जोङो दिनै खुंफुंनाय जादों। नोंथांमोननि गगामु दखरानि ओरैनोथ' गुबुन बोसोरफोरनिख्रुइ बायदिब्लाबो जे जोङो सासे सानै खम बारा जायो। अब्लाबो देग्लाय जोंनि दखरानि सिङाव 44 जन फरायसा फरायसुलिफ्रा फार्स्ट डिभिजनाव पास जानो हादों आरो लोगोसे थांनाय बोसोरफोराव अबेबा बोसोराव 50 जन जायो, अबेबा बोसोराव 60 जन जायो, अबेबा बोसोराव बिदिनो खम बारा जायो। नाथाय बेखौ जोङो दखरा आफाद हिसाबै जोङो बोसोरफ्रामबो जे गोलोम बोथोरफोरावबो जोङो मोनसे क्लास 9-10खौ लानानै जोङो कचिं सेन्टार खुलियो। दा देग्लायबो जोङो लागोन, नैबे सप्तानि गेजेरावनो जों बे हाबाफारिखौ लानो थांगासिनो दङ। फरायसाफोरनिसिम मा मेसेज हरनो सानो? जोङो बेखौनो जों फरायसाफोरखौ बुंदों जे दिनैहाय जोङो फार्स्ट डिभिजनखौल' बरायदों, नाथाय सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजनखौ बरायालासिनो दोनदों बा बेवहाय दुखु मोननांगौ जों फरायसाफोरखौ खावलायो जे बेवहाय दुखु मोननांगौ गैया। दा जोङो बेखौनो मेसेज होनो सानदों जे दिनैहाय जों बुंनो थाङोबा मोनसे आं उदाहरन होनो सानदों जे जेरैहाय क'क्राझाराव सासे थांनाय 2018 मायथाइयाव सासे APSC पास जानाय सरन नार्जारि होननाय सासे स्टुडेन्टआ बियो मेट्रिक आनजादाव थार्ड डिभिजनाव पास खालायदोंमोन आरो नाथाय बियो थार्ड डिभिजनाव पास खालायनानै बे क'क्राझार गभ कलेजाव बियो साइन्सआव साइन्सआव बियो एडमिसन लादोंमोन, नाथाय बियो फेल जादोंमोन। अब्लाबो बिनि उनाव आर्ट्सआव लानानै बियो पास खालायनो हादों आरो पास खालायनो हानानै बियो ग्रेजुवेसनबो खालायदों। ग्रेजुवेसन खालायना मास्टार डिग्रिखौ बियो गुवाहाटि इउनिभारसिटियाव बेक थादों। नाथाय बियो बेक थानायनि उनाव बे पन्डचेरियाव कचिं लाहैदों। कचिं लाहैनायनि उनाव बियो 5 बोसोरसो कचिं लादों। नाथाय बियो कचिं लानायनि गेजेरजों गावनि नांथाब नाजाथाबनायनिफ्रायनो बियो फिथाइखौ दिनै 2018 मायथाइनि APSC आनजादाव पास खालायनानै बिथाङा दा सासे अफिसार हिसाबै बिथाङा मासि मोननो हादों। दा बेखायनो जोङो गगा दखरा एबसुनिफ्राय खावलायनो सानो जे दिनैहाय थार्ड डिभिजन, सेकेन्ड डिभिजन, फार्स्ट डिभिजनजों जोङो फेर मारिनो हाला होननानै साननाङा, लोरबां जानाङा, गावनि गोसोखौ हमथा। जे जोङो थार्ड डिभिजनाव पास जादोंबाबो जे आङो गोसो होना फरायगोन आरो आंनि थांखि जोंनि फरायसाफ्रा थांखि लानांगौ जे आङो इन्जिनियार जागोन, डक्टर जागोन, जे आं APSC UPSC परिखाखौ उथ्रिसार जानानै आं सासे अफिसार जागोन, IAS अफिसार जागोन, बेफोरबायदि थांखिखौ लानांगौ होननानै आं गगा दखरा एबसुनिफ्राय गुरैयै खावलायनो हरनाय थाबाय। नैबे मैदमिमां ट्राइबेल हाइ स्कुलाव
टप 10 आव थांनाय बा टप 10 जा धेमाजि जिल्ला वेस्टआव बिथांमोना मासे आवग्रिनो हादों बिथांमोननि सायाव गिबि मा बुंनो सानो? गिबियावनो आं नोंथांमोननिसिम साबायखर बावग्रोबाय। बे आंहा जोबोद गोजोननाय दङ, मानो होनब्ला आङो मध्यमिमां कदमगुरि ट्राइबेल हाइ स्कुलनिनो गाहाय फोरोंगिरि। बे हिसाबै आंनिनो फरायसा फरायसुलिफोरा धेमाजि जिल्लायाव टप 10 नि मादाव दखल खालामनो हानायाव आंहा बेहाय गोजोननाय दङ। बेसेबां पार्सेन्ट लानानै बिथांमोना? बेहाय जोंना सासे डिस्टिंसन मोननाय दंमोन, बिनि पार्सेन्टआ जाबाय 87 पइन्ट सामथिं, हायना बसुमतारी नामा। आरो बे रियेलि मोजां गथ'खामोन आरो जोंनि फोरोंगिरि हान्जाफ्राबो जथेस्थ' खस्थ' खालामदोंमोन आवगायनिफ्रायनो आरोखि। गुबुन बोसोरफोरनि बायदि नोंथांनि फरायसालियाव देग्लायनि रिजाल्टआ माबायदि साबसिन जादों? एबार कम्पेरेटिभलि एबार साबसिन जादों आरो जानायनि माखासे जाहोन दङ। बे जाहैबाय बे बेस्टआ मोजांखामोन आरो जोङो माखासे पलिसि एडप्ट खालामदोंमोन। जेरै जोङो अनुप्रेरणा हिसाबै, थुलुंगा हिसाबै माखासे एवार्ड जों डिक्लेयार खालामदोंमोन। ओमफ्राय जों न' थांनानै अन्तत' फाइनाल एग्जामनि मास मोनथामनि सिगांनिफ्रायनो जों न' थांनानै गार्जेनजों रायज्लायदोंमोन आरो गार्जेनफोरा जे फरायसा फरायसुलिफोरनो माखासे फरायनो थाखाय खाबु होनांगौ, थिननांगौ, बे बाथ्राफोरखौ जों बुंनानै फैदोंमोन। आरो जोङो बिसोरनि अबस्थाफोरखौ नायनानै जायफोरा फरायनायाव खोब मोजां अथस आर्थिक दिगाव एबा इक'नमिकेलि दिगाव दुरबलमोन, बेहाय जों निजेनो बहि सहि कलम सलम लेखा सेखा बायनानै जोङो थुलुंगा होबोदोंमोन आरोखि। आरो बेस्टआबो मोजांमोन, बे हिसाबै जोङो जिबायदि हास्थायदोंमोन बे हिसाबै जोङो रिजाल्टखौ मोन्दों होननानै जों सान्दों आरोखि। फैबाय थानाय उननि जा फरायसाफोर मेट्रिक होनो गोनां बिथांमोनखौ मा खावलायो? बेखौ आं खावलायगोन, जों खावलायबोदोंबो, खारन जोंहाबो पार्सनेलि जोङो फरायसालियाबो जोङो बेबायदिनो सम्बर्धना अनुस्थान जों फाथिबाय गथ' गथायफोरखौ लानानै। जोङो बे जिथु जोंनि स्टेप जि मनबन्धु न' थांनानै जोङो गार्जेनफोरखौ एलार्ट खालामनायजों लोगोसे बिसोरनि दुखु सुखुफोरखौ खबर लानाय, बे सिस्टेमखौ जोङो बाहाल लाखिदों आरो लाखिगोन। ओमफ्राय जोङो मा स्ट्रेटेजि बाहायब्ला आरो बे एखे ट्रेना थागोन बा बेलेन्सआ थागोन, बेखिनिखौ जोङो स्टाफफोरजोंबो आं रायज्लायनानै लाखिनो थाखाय नाजागोन आरोखि। गुबुन गुबुन फरायसा प्रभिन्सियेलाइज स्कुल। बे हिसाबै देग्लाय नोंथांनि स्कुलनिफ्राय मोजां रिजाल्ट फैदों आरो फैबाय थानाय समाव बिनिफ्राय साबसिन हामसिन रिजाल्ट मोननो हागोन होनना नोंथाङा माबा मोनसे मिजिं दं नामा? मानसियाथ' आसा बादि अप्टिमिस्टिक, गतिके आंहाबो आसा दङ आरो खालामनो हागोन होननानै आं आसा खालामदों। आरो बेहाय नांगोन कपारेसन, गार्जेनफोरनि कपारेसन नांगोन, स्टाफ टिचिं स्टाफनि कपारेसन नांगोन। जोङो सम सम डिसकासन खालामनांगोन, मा रोखोमै फोरोंबा मा रोखोम स्ट्रेटेजि बाहायबा जों आरो साबसिननिफ्राय हामसिन खालामनो हागोन, बेखिनिफोरखौ जोङो सावरायनायनि गेजेरजों खालामनो नाजालांगोन आरोखि। खिन्थु मोनसे खोथाया रोखाखा, दा जिथु क्लास 10आव दङ, दा आउट जालांनाय गथ'फोरनि तुलनायाव एसे दुरबल आरोखि। दा थेवबो जोंहा नाजानायाव दङ आरो जों नाजागासिनो दङ आरोखि। बैफोर नोजोर होदों बा माबायदि बिथांमोना एवारनेस लादों? माहारियारि आफादफोराथ' दङ, बिथांमोननिबो बिहोमा दङ। मानो होनबा बिथांमोनाबो फरायसा आफादा, बिसेस करि आनसलिक फरायसा आफादा फैनानै एखमबा एसे एवारनेस होदों, बर' माहारि आफादफ्रा एवारनेस होदों। जोंबो खाथि खालानि माखासे मानसिफोरखौ लानानै गथ'फोरजों जों शेयार खालामहोदों माखासे, माबोरै फरायब्ला, माबोरै थायोब्ला, माबोरै जायोब्ला, आखल आखुफ्रा माबोरै जायोब्ला सासे फरायसा हिसाबै परिगनित जायो बा सासे नंगौ बायदि फरायसा जानो हायो, बेफोरबायदि खोथाफोरखौ जोङो शेयार खालामनायनि गेजेरजों मावबोदों। आरो बे हिसाबै आं सानो माने बिहोमाया दङ बर' माहारि आफादफोरनि, मानो थाया जानो।